खारनाया आगष्टनि टेस्ट 23आव थांदों। सोरनि गोरोन्थिमोन गोसोआव गोबां सोंलु। रायजोफोर, आंनि नामा जिबन नार्जारि। आमटेका 1 नं गोजोनपुरिनि। जों न'खरफ्रावबो जेबो जालायखायाखैमोन, जेबो नांलायाखै। नानिनि आधार कार्ड बानायनो होननानै थांदों बियो 22 थारिखआव गावसिनि न'आव। हिनजावनि न'आ आइधुब्रियावहाय, मावहार आइधुब्रियाव। बियो 22 थारिखआव बानायहैखादों आधार कार्डखौ। मोना बानायहैनानै फैनानै हरसे थानानै अखानाय 23 थारिखआव आइ फावलिजों बारलांदों। बारलांनानै मेगन नायजानो होनना थांदों, नाथाय डिटेल्स गैया। ओमफ्राय जाय मानसि लाना खारदों बे मानसिया, बेबो खोथा दंलायोना मायोमोन आं बेखौ मिथिया। ओमफ्राय बियो मोना थांदों, 23 थारिखआव थांदों बियो। 23 थारिखआव थांनानै सन्देहआ बेनो लांखादों, रावबो लाङाखै निजना। बेंगलराव थायोमोन, आंबो गोबावसैमोन थानानै। दा 1.5 बोसोर जाहैबायमोन आङो थांनानै फैफिननानैहाय। थांलाय फैलाय आङो 17-18 बोसोर जाबाय बेंगलराव, नाथाय जेबो बिदि जायाखैमोन। देग्लायनि बोसोराव मा जाखो आं मिथिया। नाथाय आंनि आइ थैनायखायसो आं फैदोंमोन। दाखालिसो फैदों आं, जुलाइनि 31 थारिखआव। आं 3 थारिखआव मोनफैदों। बेयावनो बिदि घटना जाबाय। सिगांबो तामिलनाडुआव थानाय समाव बहुद दावराव खालामखादों बियो आंखौहाय। दा आंनि हिनजावनि नामा सुमुनि नार्जारि, आंनि नामा जिबन नार्जारि। नाथाय निजन नार्जारि बेनिबो। आंनि फिसाया एबारनि मे सफैलानो 10 बोसोर जानोसै आंनि फिसाया, हिनजावसा। दा बिसिबां गाबगासिनो दं, दुखु खस्थ'। आंनि मामिखौ लाना खारबाय होननानै। दा आं बिबैयावनो होजों गारबोनानै दंथ'यो। लेखा फरायनायखाय क्लास 3आव फरायगासिनो दं, बेखायनो आं गारबोदों। ओजों थायो बियो। बेनो आंनि खावलायनाया। मास मोनसेल', दिनै 25, बैनि 25आव फैला फैबाय आरो फैयाला फैया। आंनि बेनो खावलायनाया। खारनाया आगष्टनि 23 थारिखआव थांदों बियो। 23 थारिखआव आगष्टनि टेस्ट 23आव थांदों। बेनो आंनि खावलायनाया। अननानै जेराव नुयो हमनानै दोन, बिसोरखौहाय साजा होनांगौ। बेनो आंनि खावलायनाया। अननानै रायजो राजाफ्राबो हेफाजाब खालामदो। बेंगलराव जेसेबांनाखि जोंनि बर' ससाइटि दं, अननानै हेफाजाब खालामबानो जाबाय। 23 थारिखआव खारदों बिसोर, आगष्टनि 23 थारिखआव। दिनै मोफ्लामगासिनो गोरबो गंसेया खावनै जा